आर'नाइ इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोननो मोननैसो बिग स्किमनि आपडेट लानानै फैदों, जेरै नैबे अरुणोदय 3.0 बेनि आपडेट नोंथांमोन लानानै फैदों। लोगोसे मोनसे मोजां खौरां, नोंथांमोना एबारनिफ्राय रेशन कार्ड, जाय बिथांमोननियाव रेशन कार्ड दं, नोंथाङा बे रेशन कार्डजों अनलि माइरंल' मोननो हायोमोन, नाथाय नोंथांमोननो गभर्नमेन्टआ बे रेशन कार्डनि जोहै नोंथांनो दालि, सिनि आरो संख्रि बे आइटेमफोरखौ माइरंजों लोगोसे होफानायनि बाथ्रा बुंगासिनो दंमोन। फाइनेलि अक्ट'बर मान्थआव बे स्किमनि लाबखौ मोननांगौमोन गभर्नमेन्टआ बुंनाय हिसाबै, नाथाय अक्ट'बर मान्थआव गोबां रेशन कार्डनि बेनिफिसियारिफोरा बे स्किमनि लाबखौ मोननो हायाखै। फाइनेलि नोंथाङा बे रेशन कार्डनि जोहै दालि, सिनि, संख्रि बे आइटेमफोरखौ नोंथाङा माबे मान्थआव मोननो हागोन बेनि फाइनाल डेट ओंखारनानै फैबाय। जोङो बे आपडेटखौ नैबे भिडिअनि जोहै नायगोन आरो नैबे अरुणोदय 3.0नि रांखौ सोनाय जाबाय, बेनि बागैबो नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। मानो होनोब्ला जोंनि BTCआव नैबे अरुणोदय 3.0खौ दोनथ'नाय जादों। BTC जायगायाव गोग्लैनाय गोबां बेनिफिसियारि एप्लाइ खालामनायफोरनि बेंक एकाउन्टआव नैबे अरुणोदय 3.0नि राङा हाबाखै। नोंथाङा नैबे 3.0नि रांखौ मोनगोन ना मोनला, माब्ला मोनगोन, जोङो बेनि डिटेल्सखौ नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जोङो दानिया नैबे अरुणोदय 3.0नि आपडेटखौ जोङो सावरायग्रोनि। नैबे 3.0आ नोंथांमोनाथ' मिथिखायो, बेनि एप्लाइ जादोंमोन। गोबां जोंनि BTCआवबो नैबे अरुणोदय 3.0खौ एप्लाइ खालामदों, नाथाय रांखौ मोननो हादिया। रांखौ दाख्लैबावै गभर्नमेन्टआ लन्च खालामनानै हरबाय। 7 अक्ट'बर खालिनो नैबे अरुणोदय 3.0नि रांखौ 1250 रां बेंक एकाउन्टआव बे रांखौ सोनानै हरदों। नाथाय BTC ओनसोल नैबे जायगायाव गोग्लैनाय रायजोफोर, जाय बिथांमोना बेनिफिसियारिमोन, सिलेक्ट जादोंमोन, बिथांमोननि बेंक एकाउन्टआव राङा हाबदिया। गोबां दुखुनांथाव खौरां। नोंथाङा माब्ला मोननो हागोन? गोबां मानसियानो गोनो गोथो जादों, सोंहरबाय थादों। बेनि जोङो आपडेटखौ नैबे भिडिअनि जोहै नायगोन। दानिया जोङो अरुणोदय 3.0नि राङा हाबमारदोंना हाबाराखै, गोबां बेनिफिसियारिफोरा गोनो गोथो जादों। जोङो बेनि आपडेटखौ नायनि। बिथांनि बे CMआनो गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों आपडेट होदों रां हाबनाय। नैबे नोंथांमोना पस्टखौ नुनो मोनदों। नोंथांमोननो खोन्थाहरनि, बेबायदि बिथाङा पस्ट खालामदों। नैबे 1250 रां बेंक एकाउन्टआव हाबदों। 7 अक्ट'बर खालि बे रांखौ सोनाय जादों। नोंथांमोना दानिया रोखा जाबाय। नैबे 1250 रांखौ दाख्लैबावै अरुणोदय 3.0 गोदान गोजाम 1.0, जाय बिथांमोना 1.0आव एप्लाइ बानायदों, 2.0आव एप्लाइ बानायदों, बिथांमोनाबो खिन्थु नैबे 3.0आव गोदानै एप्लाइ बानायफिननासो गासैबो क्राइटेरिया, इलिजिबिलिटिया मिलायनानै नैबे 7 अक्ट'बर खालि बिथांमोननि बेंक एकाउन्टआव 3.0नि गोदान राङा बेबायदि बेंक एकाउन्टआव हाबदों। बे पस्टखौ CMआनो गावनि पेजनि गेजेरजों पस्ट खालामदों। नोंथांमोना नुनो मोनदों। फाइनालि राङा हाबबाय। नाथाय प्रब्लेमा बेसो, जोंनि BTC बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियायाव गोग्लैनाय गोबां बेनिफिसियारिफोराबो एप्लाइ खालामदोंमोन, नाथाय राङा हाबाखै। बेनि बागै गोबाङानो गोनो गोथो जादों। रांखौ मोनगोन ना मोनला, जोङो बेनि आपडेटखौ सावरायगोन। जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि एरियायाव गोग्लैनाय बेनिफिसियारिफोरनि बेंक एकाउन्टआव राङा मानो हाबदिया आरो रांखौ मोनगोन ना मोना, जोङो बेनि इम्पर्टेन्ट आपडेटखौ सावरायगोन। नोंथांमोनाथ' मिथिखायो,
दाख्लैबावै CMआबो बुंदों गावनो आपडेट होदों। नोंथांमोनाथ' मिथिखायो नैबे दाख्लैबावैसो जोंनि BTCनि इलेक्शना जोबनानै थांबाय आरो लोगोसे बेयाव गोदान सरकार फैबाय। रोखा खालामदों BTCआव गोदान सरकार फैबाय, बेनि थाखायनो बे अरुणोदय स्किमनि प्रसेसखौ रां सोनायनि प्रसेसखौ दोनथ'नाय जादों। गोदानै प्रसेस खालामनानै बे रांखौ हरनायनि बिथाङा बाथ्रा बुंदों। नोंथाङा साननैसो वेट खालामबानो जाबाय। बेनि जुदि गोदान माबाफोर आपडेट फैयोबा नोंथांमोननो भिडिअनि जोहै शेयार बानायगोन। लोगोसे नोंथाङा मोनसे इम्पर्टेन्ट खामानिखौ मावनानै लाबानो जाबाय। नैबे 7 अक्ट'बर खालि रां सोदोंमोन अरुणोदयनि, नाथाय गोबांनि बेंक एकाउन्टआवनो राङा हाबाखै। मानि थाखाय हाबाखै? रां सोनाय नैबे अरुणोदय स्किमनि रां सोनाय सिस्टेमा सोलायदों। बे रां सोनाय सिस्टेमा जाहैबाय एबार DBT, डाइरेक्ट बेनिफिट ट्रान्सफार सिस्टेमनि जोहै राङा हाबगोन। नैबे अरुणोदय 3.0 नि रांखौ नैबे डाइरेक्ट बेनिफिट ट्रान्सफार सिस्टेम आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक थाथारनांगोन, अब्लासो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव राङा हाबगोन। नोंथाङा बे प्रसेसखौ थाबैनो मावबानो जाबाय। दानिया जोङो इम्पर्टेन्ट आपडेट सावरायगोन। बे रेशन कार्डनि जोहै नोंथांनो दालि, सिनि, संख्रि बे आइटेमफोरखौ होनायनि बाथ्रा बुंदों। बे आइटेमफोरखौ नोंथाङा फाइनाल माब्ला मोनगोन, जोङो बेनि आपडेटखौ नायनि। नोंथांमोननो आं दाख्लै आपडेट होदोंमोन 1 अक्ट'बरावनो बे आइटेमफोरखौ रेशन कार्डनि जोहै हरनायनि बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय गभर्नमेन्टआ मोनसे फाइनाल आपडेट बहननानै हरफिनदों नभेम्बरनि 1आव बे रेशन कार्डनि जोहै जि दालि, सिनि, संख्रि होनायनि बाथ्रा बुंदों, बे आइटेमफोरखौ नोंथांमोना नभेम्बर मान्थआव मोननाया फाइनाल जानानै फैदों। आं दा भिडिअनि क्लिपखौबो होनानै होगोन। सावरायगोन बे रेशन कार्डनि जोहै होनाय आइटेमफोर दालि, सिनि, संख्रि, थाव बेफोरखौ माबायदि सिस्टेमाव होगोन। नोंथाङा फ्रियावनो मोनगोन नामा? माइरंखौ जेरै दा फ्रियावनो मोनो बेबायदि नोंथाङा फ्रियावनो मोनगोन नामा? बेसेबां कुवान्टिटि नोंथाङा मोननो हागोन, जोङो बेनि बागै सावरायबावनि। नोंथाङा बेखौ फ्रियावनो मोननाय नङा। माइरंखौ जेरै दा नोंथाङा फ्रियावनो मोनो, फैसा थाइसेबो होनाङा लासिनो, बेबायदि खिन्थु नोंथाङा बे आइटेमफोरखौ मोननाय नङा। नाथाय नोंथाङा खम बेसेन, बाजारनिख्रुइ खम बेसेनावनो नोंथाङा बे आइटेमफोरखौ मोननो हागोन। जेरै दालि सेरसेनि दामखौ नोंथाङा बाजाराव 100 रां होनानै बायनांगौ जायो। नोंथाङा रेशन कार्डनि जोहै रेशन दखानाव बे स्किमनि जोहै रेशन कार्डनि जोहै नोंथाङा 25 रां खमाव मोननो हागोन। नोंथाङा 75 राङावनो दालि सेरसेखौ नोंथाङा मोननो हागोन। 75 राङाव नोंथाङा दालि सेरसेखौ मोननो हागोन बेबायदि बुंदों। आरो बेखौ नोंथाङा बेसेबां कुवान्टिटि मोनगोन, आं नोंथांमोननो बेखौ बुंनि। CMआ गावनो आपडेट होदोंमोन साननैसो बावै। बिथाङा बुंदों, जुदि नोंथांनि रेशन कार्डनि परियाला 7 दं, नोंथाङा सेरसे करि नोंथाङा बे आइटेमफोरखौ मोनगोन। आरो 7नि बारा 6 जन 7 जन नोंथाङा 2 केजि नोंथाङा बे आइटेमफोरखौ मोननो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। 1 नभेम्बरखौ नोंथाङा नेनानै थाबानो जाबाय। नभेम्बर 1आव बे आइटेमफोरखौ माइरं कार्डनि जोहैनो नोंथांमोननो होनायनि बाथ्रा बुंदों। প্ৰতিশ্ৰুতি অনুসৰি অহা 1 নৱেম্বৰৰ পৰা আমাৰ ৰেচন দোকানসমূহত বিনামূলীয়া চাউলৰ লগতে আমি দালি, নিমখ আৰু চেনিও কম মূল্যত বিতৰণ কৰা আৰম্ভ কৰিম। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।